बे समाव ब्रेकिं निउज नोंथांमोना मिन्थिगौदि साननैसो सिगांनिफ्रायनो गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय ससलनाव सरकारा एभिक्सन खालामनायखौ लानानै रायजो नाङैनो गोबां सावरायनाय सोंखारिनाय सोलिगासिनो दं। बेखौ लानानै गोबां माहारियारि आफादफोराबो थांनानै बिजिरगासिनो दं। बिनिनो दिनै मोनसे बिदिन्थि एबसु आरो सिसिट'आनि गोख्रों नारसिननायाव गुवाहाटीनि ससलनाव सोरखारा एभिक्सननि खालामनाय जाथायनि सायाव आसाम केबिनेटआ थांखि लानाय बायदियै दिनै बेलासिनि 1 रिंगायाव एबसु एभिक्सन खालामजाग्रा रायजोफोर आरो आसाम सरकारनि गेजेराव सावरायलायगोन। बे सावरायनायाव सोरखारनिफ्राय डक्टर रनज पेगु आरो मन्त्रि इउजि ब्रह्म आरो एबसुनिफ्राय आफादगिरि दिपेन बर'आ सावरायलायनायाव बाहागो लागोन। बे समाव ब्रेकिं निउज नोंथांमोना मिन्थिगौदि साननैसो सिगांनिफ्रायनो गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय ससलनाव सरकारा एभिक्सन खालामनायखौ लानानै रायजो नाङैनो गोबां सावरायनाय सोंखारिनाय सोलिगासिनो दं। बेखौ लानानै गोबां माहारियारि आफादफोराबो थांनानै बिजिरगासिनो दं। बिनिनो दिनै मोनसे बिदिन्थि एबसु आरो सिसिट'आनि गोख्रों नारसिननायाव गुवाहाटीनि ससलनाव सोरखारा एभिक्सननि खालामनाय जाथायनि सायाव आसाम केबिनेटआ थांखि लानाय बायदियै दिनै बेलासिनि 1 रिंगायाव एबसु एभिक्सन खालामजाग्रा रायजोफोर आरो आसाम सरकारनि गेजेराव सावरायलायगोन। बे सावरायनायाव सोरखारनिफ्राय डक्टर रनज पेगु आरो मन्त्रि इउजि ब्रह्म आरो एबसुनिफ्राय आफादगिरि दिपेन बर'आ सावरायलायनायाव बाहागो लागोन। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360